all visit khaga जों कान्जनसरा बिसिनि आन्दाराव मुन्डापारा अ 2-3 दिन वाटै फाइदोंमा बागै कमा लेन्डस्लाइडिं खा बुनि नक गंखा नबारो उरिखा के आब्रबनो तै बरय मालायना थांगा दाय आबनि परे यां तिनि काथलसरा फाइ नुखा गोबांमा अंकंजाक लेन्डस्लाइडिं जाक आनुक्लब नक नुबै माखना ए अ वाटार नि बागै अ स्ट्रीम नि डाइरेक्शन नि बागै अब कागै दंबायखा आं तै बुसखांगो जों सगांगो जे नुबै फेमानि आबरबो लेन्डस्लाइडिं दंबायखा ओंखाय आजे क्वाक माने अब फ्यूचर रिस्क दं गाबनो तै डिपार्टमेन्ट न इंटिमेशन दजांनाय डिपार्टमेन्ट न खबर खाजानाय तिनि बोसोरनि परे नों गामियावबो फायना फै बाइके माथाम दं बेकाराव सगाले आइखौ खुसि नांखाता चिन पाराव पैसाफोर जि फाइमान खोनाया गाबा तिनि फायो गाबा खुसि नांया देखा आगे ने एमएलए रो फायात ना फाइमा रो सियां जे और फाइमान ठीक है हाना खबर माने खदनि माबार आरो तम रो कुचो हा आरो तिनि राबार बागान फुरुंनि होए थाइने माने राबार बागान दै नष्ट हाम थाइने माने राबार बो बायजा हां तामरो बायहा बो पारायमा कोनो बसन पारा हिजाव म नेनि बो मंहला स्टारान हमने ताम खलाय रुक चलाय तंगो माने माने जिनि बो राबार बो बांया